खुलुमबाय लोगोफोर, क्रिएटर डेरा इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायो। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों व्हाट्सएपनि मोनसे सोमोनांथाव आरो हेफाजाब गोनां आदब खोन्थागोन। लोगोफोर, जुदि नों सानफ्रामबो व्हाट्सएप बाहायोब्ला बेयो नोंनो खामानियाव होगोन। बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अन्नानै, मानोना नों बे आदबखौ बाहायोब्ला नोंनि गार्लफ्रेन्ड आरो लोगोफोरखौ शक खालामनो हागोन। हारेबा बेखौ माबोरै खालामदों होननानै सोमोनांगोन आरो नोंनिफ्राय सोलोंनो नाजागोन। होनबा लोगोफोर, भिडिअखौ जागायनायसै। जागायनायनि सिगां नों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो। दानिया नायदो लोगोफोर, बेयो गंसे एन्ड्रइड मबाइल। बेयाव आं आंनि व्हाट्सएपखौ अपेन खालामबाय। अपेन खालामनायनि उनाव बेयाव नायनो हागोन व्हाट्सएपनि मेसेज एबा हम पेज। बेनि उनाव नों लोगोफोरजों मेसेज खालामो एबा चाट खालामो बेबायदि। लोगोफोर, बेयाव नायदो, आं जेखि जाया मेसेजखौ अपेन खालामो आरो अपेन जायो, नाथाय बे मोनसे चाट खालामनायखौ अपेन खालामनोसै, मिथिंगा नामखौ, बेयो अपेन जानाय नङा। बेयाव थुनानै होयोब्ला पासवार्ड बिगोन। नों बेयाव जेब्लासिम पासवार्ड होआ अब्लासिम गेवनाय नङा, लक होजानाय थागोन। जेब्ला नों नोंनि पासवार्डखौ होगोन एबा गावनि निजा बानायनायखौ होगोन, 1 2 3 4 पासवार्ड होबाय आं आंनि बानायनायखौ, अब्ला बियो अपेन जागोन आरो गेवगोन। बेबायदिनो नों गावनि गोसो बायदि मोनफा मोनफा लक होनानै लायो। जायखौ नों लक होनो गोसो बेखौनो लक होनानै लानो हायो। जायजों नों सिक्रेट एबा प्राइभेट चाट खालामो बेखौ नों लक होनानैबो लानो हायो। अब्ला बेयो व्हाट्सएपनि मोनसे सोमोनांथाव आदब एबा खायदा। नों मिथिया जानो हागौ होनब्ला बेयो माबोरै जायो। माखासे चाट खालामनाया अपेन जायो आरो माखासे चाट खालामनाया अपेन जाया। जुदि नों बेखौ मिथिनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो बे भिडिअखौ लाइक खालामदो। बे आदबखौ खालामनो थाखाय नों मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनांगोन। बे एप्लिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन, थोंजोङैनो डाउनलड खालामना लादो। बे एप्लिकेसननि नामा लक फर व्हाट्सएप चाट। गिबि गिबियाव बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामदो। डाउनलड खालामनायनि थाखाय प्लेस्टराव लांनानै आरो सार्च खालामदो। दानिया बे एप्लिकेसनखौ नुनो मोनबाय। डाउनलड खालामनायनि उनाव अपेन खालामब्ला गिबियाव पासवार्ड बिगोन, पासवार्ड खालामनानै लादो 1 2 3 4 आरो खनसेबाव 1 2 3 4। होनब्ला आं नर्मेल पासवार्ड होबाय। पासवार्ड होयोब्ला बेबायदि नुनो मोनगोन आरो पारमिसन बियोब्ला पारमिसन हो। बिनि उनाव गाहायाव मोनसे दाजाब नुगोन, दाजाबाव थुनानै होयोब्ला बेबायदि फैगोन। बिनि उनाव जायखौ नों लक होगोन बेखौ सेलेक्ट खालामनानै लक होनानै लादो। होनब्ला नों बेयाव थुनानै होयोब्ला दानिया लक जानायखौ नुनो मोनबाय। आरो बे मोनथाम बर्डआव गोबां अपसन नुनो मोनगोन, हम, सेटिं, एबाउट। दानिया आं लक जादोंना जायाखै व्हाट्सएपआव चेक खालामना नायनोसै आरो खोन्थानोसै। व्हाट्सएपखौ अपेन खालामबाय आरो आं पासवार्ड होनायखौ खेवबाय। होनबा लोगोफोर, आं बेखौ लक होदोंमोन। बेयाव थुनानै होयोब्ला बियो पासवार्ड बिगोन आरो आं पासवार्डखौ होनानै खुलियोब्ला बियो गेवगोन। गुबुन गोरोन्थि पासवार्ड होयोब्ला बियो गेवनाय नङा। बेबायदि खालामनानै नों गावनि व्हाट्सएप मेसेजखौ लक खालामना लानो हागोन गोसोबायदि। बिनि उनाव नों गावनि माखासे सेक्रेट आरो प्राइभेट बाथ्राफोरखौ लाखुमानानै लानो हागोन। बेबायदिनो नों व्हाट्सएप एप्लिकेसनखौ लक होआलासे व्हाट्सएपनि मेसेजखौल' लक होनानै थाला होनानै लानो हागोन। होनबा लोगोफोर, आं आसा खालामो नों बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो गाव गावनि लोगोफोरनो शेयार खालाम अन्नानै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।